जोंनि जेनाखि इउपिपिएलनिफ्राय केन्डिडेट होगोन बिथाङानो फैगोन जों बेखौ नुदों आरो खुलुमबाय बयनिसिमबो दिनै आंनि बे समस्थियाव 13 नं चिरां ब्लकआव दिनै ब्लक लिडारनि मोनसे प्रग्राम जादों। बेहाय गोबां जोंनि जेनाखि लिडारफोर जोंनि प्राइमारिनिफ्राय लानानै दिनै नुजाफैदों। बेवहाय गोबां मोजाङै जोंनि जेनाखि पार्टि आइडिय'लजि प्रिन्सिपाल्स आरो दा एक्जिस्टिं मा मावगासिनो दं बेखौ लानानै गोबां सावरायनाय जादों। दा बेयाव आं बुंगोन दिनैहाय जोबोद मोजां बे प्रग्राम जादों आरो बे प्रग्रामा गोनांथि दं होननानै आं सानो आरो बे प्रग्रामखौ सेन्ट्रेलि जेनोखि अर्डार हरदों जोंनि मानगोनां चिफ प्रमद बर' सार बिथांनिसिम आं गोजोननाय थादों आरो जोंनि जेनोखि वार्कार्सफोर बिथांमोनाबो जोबोद गोजोननाय मोन्दों। जा बुस्थुखौ बिथांमोना मिन्थियामोन बेखौहाय दिनै जों सोलोंनो हादों बा बिथांमोना सोलोंदों बेखौहाय गोजोननाय मोन्दों। नोंथाङा सासे बे समस्थिनि एमसिएल दा इउपिपिएल हिसाबै नोंथांनि समस्थियाव माबायदि जाना दं दा? बेयावथ' जोबोद मोजां जेनोखि आं ग्राउन्डआव प्रेक्टिकेल ग्राउन्डआव नुदों जों जेरैबायदि सिगां दंमोन बिनिफ्राय जों बांसिनखौ आसा खालामदों आरो दिनै सानफा एफा बिराद मजबुत जाबोबाय। दिनै जों बे आंनि समस्थियाव मथा मथि बुंनो थाङोब्ला जोबोद गोख्रोङैनो दं आरो थिगैनो दं। बेवहाय जेबो गुलुङा आरो गेलेमा जों बे माबाखौ नुदों। इउपिपिएल हिसाबै एमपि बिसायख'थियाव देरहागोन रोखा नामा? निस्सय बेथ' 100% जोङो नुदों आरो बिभिन्न जायफोरा सिन्था खालामबाय थादों दिनैहाय बेखौहाय मोन्दांथिदों आरो आं बुंगोन दिनैनि दिनाव जोंनि जेनाखि इउपिपिएलनिफ्राय केन्डिडेट होगोन बिथाङानो फैगोन जों बेखौ नुदों आरो परिस्थितिफ्राबो बुंबाय थादों आरो गोबां रोखोमनि दिनै दैदेनगिरिफ्रा जोंनि जेनाखि रुलिं सरकार बेवहाय गोबां मिडियाफ्राव नोंथांमोना फोसावबाय थादों आरो जों नुबोबाय थादों सावरायबाय थादों गोबां दैदेनगिरिफ्रा दिनै जुगदान होनायनि बा खौसेथियै जयैनो जोङो मावलांगोन होननानै मोनसे मिजिं थिनानै दिनैहाय इउपिपिएलआव हाबफैनो बेबायदि बाथ्राखौ बुंबाय थादों। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां।